Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय थ' बिदिब्ला दिनैनि बे भिडिअ लानानै फैनाय जादों बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां। बिटिआरआव गोदान सरकार अर्डार प्रमद बर'नि सरकारा दाफुंजानायनि उनावनो बे खोथाखौ बिटिआर सरकारा फोसावनानै होदों। बिटिआरआव थानाय गोरिब नखर जायफोरानोखि थानो थाखाय मोजां न' बां गैया, उन्दुनो थाखाय मोजां न' गंसे गैया, बैसोर बायदि 2,40,000 सुबुंनो प्रमद बर' सरकारनि पाकानि न' होनो थाखाय फोसावनाय। बिदिब्ला बिटिआरनि सिङाव थानाय 2,40,000 सुबुंनो बे न'खौ होनाय जागोन। बिदिब्ला सोर मोनगोन, माबायदि नखरा मोनगोन, माबोरै एप्लाइ खालामनांगोन, गासैखौबो आबुङै फोरमायनानै होगोन। बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, इडुकेसनेल, नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ लाइक खालामाखैब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो बे भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। साबायखर। बिटिआरआव गोदान सरकार अर्थात 15 डिसेम्बराव गोदान सरकार प्रमद बर'नि सरकार फैनायनि उनावनो दिनै बे खोथाखौ फोरमायनानै होदों। बे खोथाखौ मोनसे ससियेल साइटनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला बिटिआरआव थानाय जायफोर न' बां गैजायै सुबुं, थानो थाखाय गांसे न' बां गैया, उन्दुनो थाखाय गांसे मोजां न' गैजाया, बैसोर बायदि सुबुंनो बे न'खौ होनाय जागोन। बिदिब्ला बिटिआर सरकारा ससियेल साइटनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव मा खौरां फोसावनानै होदों थ' बिदिब्ला नोंथांमोननो थाखाय आं बेवहाय फोरमायनानै होगोन। अब्ला नोंथांमोना बेखौ नायलांदो। बेवहाय फोरमायनाय बादिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों डिसाइडेड टु मेक बिटिआर होमलेस फ्री रिजन बाय प्रोवाइडिं 2,40,000 concrete houses in next 1 year as committed in our manifesto। थ' बिदिब्ला बेवहाय बिथांमोननि जिथु मेनिफेस्टो, बे मेनिफेस्टोआव फोरमायनाय बादिब्ला बेवहाय फोरमायनाय दङ फैबाय थानाय जिथु बोसोरसे अर्थात फैबाय थानाय नेक्स्ट इयाराव अर्थात जायफोर बिथांमोनानोखि बिटिआरनि रिजनाव दङ अर्थात बिटिआरनि सिङाव दङ बिथांमोना जायफोरानोखि न' गैजाया, उन्दुनो थाखाय मोजां न' गंसे गैया, थानो थाखाय मोजां न' गंसे गैया, बिथांमोन बायदि सुबुंनो 2,40,000 सुबुंफोरनो बे न'खौ होनाय जागोन। अर्थात कनक्रिट हाउसेस, बे सरकार पाकानि न' जागोन। अर्थात नोंथांमोना बिटिआरनि बे न'खौ नोंथांमोना मोननो हागोन। अर्थात 2,40,000 सुबुङा बिटिआरनि सिङाव थानाय 2,40,000 सुबुङा बे पाकानि न'खौ मोननो हागोन। बेवहाय आरो बुंबावदों सेलेक्शन प्रसेस अफ डिजार्भिं फेमिलिज विल बिगिन सुन। थ' बिदिब्ला बेवहाय जिथु बैफोरबायदि सुबुंनि न'खर, बे न'खरनि जिथु सेलेक्शन खालामनाय प्रसेस बेयो थाबैनो जागोन होननानै फोरमायदों। आरो बेनि जिथु अल एप्लिकेशन्स विल बि अनलाइन फर द हाजोल फ्री लास्ट माइल एक्सेस। थ' बिदिब्ला बेवहाय जिथु नोंथांमोननि एप्लिकेशन प्रसेस, बे एप्लिकेशन प्रसेसा अनलाइनाव जागोन होननानै फोरमायनाय दङ। थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय नुनो मोनदों। थ' बिदिब्ला फैगौ 1 बोसोरनि गेजेराव 2,40,000 सुबुंनो बिटिआर सरकारा बे न'फोरखौ थाबैनो बानायनानै होगोन। आरो बे न'नि जिथु लिस्ट एबा एप्लाइ प्रसेस बेयो अनलाइनाव जागोन होननानै बुंदों। नाथाय बेनि अनलाइन एप्लाइ माब्लानिफ्राय जागायगोन आरो बेनि न'नि एमाउन्टआ बेसेबां जागोन, अर्थात बेसेबां रांनि बे न'आ जागोन, बबे वेबसाइटआव बेनि एप्लाइ जागोन, लास्ट डेटआ माब्लासिम थागोन, बेनि जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। नाथाय बेयाव फोरमायनाय बादिब्ला बेनि जिथु अनलाइन एप्लाइ प्रसेसआ थाबैनो जागोन होननानै इंगित मोननाय जादों। जुदि बेनि एप्लाइ खालामनाय प्रसेसा जायोब्ला थारैनो नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला बे जाबाय बिटिआर जिथु गोदान सरकारनि बे जाबाय फार्स्ट स्टेप। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।